उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसेला जथुमा लोगोसे उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मेथाइ फोरबो सानथामनि हाबाफारिजों खुंफुंबाय थादों। बे सानथामनि हाबाफारि खुंफुंनाय बानजाय आफादनि बानजायगिरि मानगोनां आफादगिरि जों दङ। बिथांजों जोङो बे बानजाय आफादनि माखासे जाफुंसारनायनि बेलायावहाय आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि खुंगा सावराय जथुम लोगोसे उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मेथाइ फोरबो बे खुंफुंनायनि गाहाय जिथु बानजायगिरि आफादगिरि बिथांजों दङ। बरायनानै जाबाय। गिबियावनो दिनै नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों साफ्रोमबो बाथौ सिबियारि आरो साफ्रोमबो बाथौखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै हाबाफारियाव होखानाय बायदियै 29, 30 आरो 31 जानुवारि नैबे 32थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो 25थि रुफाथि मेथाइ फोरबो उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै मेहेर गोनां हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आं बेखौनो नैबे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों। जिबायदियै जों बानजाय आफादनि जानानै जिबायदियै माने जोङो सा सुबिदा खालायना होनांगौ बेबायदियै जों हास्लाबाखै जानो हागौ। अब्लाबो जों जेसेबां हायो जोंनि बानजाय आफादनि जानानै मोनफ्रोमबो रिसिपसन कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा जेरैबायदि देहा मोदोम गोसो सारनानै जिबायदि माने दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव हेफाजाब खालामदों बिनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर होगोन। आरो बेजों लोगोसे आं खावलायगोन जों दिनै बाथौ होननाय लोगो लोगो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया मोनथियो बुहुमनि गेजेराव बर'फ्रा बे बाथौ धोरोमखौ सिबियो। बे बाथौ धोरोमनि सिबिनायनि लोगोसे बाथौआव गोबां ओंथि हाबनानै दङ। बेहाय जोंनि राव हारिमु गासै बिथिङाव जोंनि बे हाबनानै दङ। नंखायनो आं खावलायदों दिनै बे जिल्ला आरो माने बियाबनि नैबे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' सुबुंनि गेजेराव जायफोर बाथौ सिबियारि आरो बाथौ सिबियारिल' नङा जायफोर बाथौखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सुबुं माहारिनि सिम आं मोनसे मेसेज होनो लुगैदों। जोंबो बुहुमाव बर' हारि हिसाबै गेरेमसा महरै थांना थानो लुगैयो गावनि धोरोमखौ हमथानानै। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज होलांनो सानदों। जाहाथे मोनसे हारि मोनसे धोरोम मोनसे राव गासैखौबो जुदि जोङो मोनथुमनानै मावलांनो गोनांब्ला जोंनि इयुन जोलैनो जों मोनसे मोजां मेसेज होलांनांगोन। मानोना दानि लाइमोनफ्रा हयथ' जों नुदों जे धोरोमनि बेलायाव माखासे खामानि मावनायाव गावनि बेक्तिगत माखासे माने खामानिफोरखौ दोनथ'नानै बिथांमोना दिनै मावनो ओंखारबोआ। नंखायनो आं खावलायदों जायफ्रा दिनै जोंनि बाथौ धोरोमाव जि देहा मोदोम गोसो सारनानै गावनि बेसेन गोसा समखौब्लाबो बावसोमनानै बिथांमोना जेरैबायदि मावदों जेरैबायदि मोनसे बाथौखौ बे महराव फैनो हादों आरो जोंहा खामानि मावनायनि गोबां माने लिडारशिपनि प्रयजन दंबावो आरो जों बाथौखौ गोबां सोदांबोबाय थादों। आसा खालामदों दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जों जिबायदि रिजाल्ट मोननांगौ आरो बिनिखाय इयुन जोलैया जों साबसिन जाहाथे मोजां मोनो। आरो जों खावलायदों दिनै जोङो बुहुमाव बे बाथौआ बे फोसाबनाय बाथौआ बुहुमाव जाहाथे अलंबार बायदि जोंथि महरै जाहाथे जोंनानै थाबाय थादों। मानोना बुहुमा जेब्लासिम थागोन बे बुहुमाव अब्ला जोंनि बाथौ धोरोमा जाहाथे गेवलां महरै जाहाथे गेवलां सारनानै जाहाथे जों साफ्रोमबो सिबियारिफ्रा मोजाङै सिबिनायनि खाबु मोन्थों बेखौ आं आफा बोराइनाव बोर बिदों। आरो लोगोसे आं खावलायदों जे बानजाय आफादनि जानानै दिनै जों जिल्लानि साफ्रोमबो बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे बेबायदि खामानिखौ मावलांनो देहा मोदोम गोसो सारनानै जाहाथे इयुन जोलैनि थाखाय मोजां खामानि मावलांनायाव जाहाथे जों आफा बोराइया बोर होथों बेखौनो आं खावलायदों। आरो दिनै जिहेतुके गेवलां मेल उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि खुंगा सावराय मेल लोगोसे उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मेथाइ फोरबो बेयाव 90% सुबुं गौमा सुबुंफोरनि सिबियारिफोरनि नुजाथिनाय नोंथांनि मोन्दांथिया माबायदि इसिबां माने नोंथाङा ओरैबायदि मानसि बेहाय फैदों बे सुबुं गौमा बायदि मोनसे बेयाव नुजाफैदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? दिनै जोंनि बर'नि गेजेराव जेरैबायदि बेहाय दिनै जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिफ्रा जेरैबायदि गोसो मोदोम रंजानायनि गेजेरजोंसो जोंनि बाथौ सिबिनानै बोजबनानै जेरैबायदि फैनानै दिनै गावनि प्रेजेन्टेसनखौ बेहाय होफैदों बेनो जोंनि मोनसे गुड साइन। आरो दिनैनि थारिखआव बेल' नङा जों मानसिया बेहाय फैनानै नुजाफैबाल' जानाय नङा जे बाथौखौ जों गोरबोआव बोजबना लानो हानांगोन। जोंनि गथ' गथाय जोंनि लाइमोनफोरखौ दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जों गाज्रिखौ दोननानै मोजांखौ जों बोजबना लानो हानांगोन। मानोना मोनसे न'खर दानोब्ला मोनसे समाज दानोब्ला
धोरोमखौ जों सिङाव दोननानै खामानि मावथारनांगोन माखासे गेना गोरोन्थि आसार नितिफोरखौ जों मोजांखौ लानानै गाज्रिखौ जों गारनांगोन मानोना जोंनि बाथौ साइन्टिफिक जानांसिगोन दा मुगाजों खारफानो रोंनांगोन जुदि मुगाजों जों खारफानो हायाब्ला गुबुनफ्राबो दिनै खम नङा गावबागाव धोरोमखौ लानानै बयबो बेस्थ' नंखायनो जोंनि लाइमोनफ्रा मा लुगैदों जोंनि लाइमोनफ्रा मा लुगैदों जोंनि बिबौ जोंनि बिफा जोंनि बिदा गासैबो जोंनि जेरैबायदि सिबिनानै दिनै बे थासारियाव दिनै दोनफैनो हादों आरो जों इयुनाव जों मा मेसेज होलांनो हानांगोन जोंनि धोरोमफ्रा जों दा बयबो साइन्टिफिक जानायखौ लुगैयो आरो नंखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जों गोसो बोथाबनो हानाय बायदि लाइमोनफोरखौ बोजबनो लानो हानाय बायदि जाहाथे दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों दिनै जिथु जोंनि गासैबो लाइमोननिफ्राय लानानै जोंनि बैसोगोरा बिमा बिफानिफ्राय लानानै बिब' बिनानावफ्रा जेरैबायदि फैनानै दिनैनिफ्राय फैदों जेरैबायदि गावनि बावसोमनानैब्ला दिनै बिसोर खोनासंनाय फैदों आरो जों धोरोमनि बेलायाव जे सावरायदों दिनै गोबां माने गियान गोनां धोरोमनि सोमोन्दै गियान गोनां मोजां सुबुरुन होलांगोन बे सुबुरुनखौ जाहाथे जों साफ्रोमबो सिबियारिफ्रा बोजबना लानानै इयुन जोलैनि थाखाय जाहाथे गावनि न'खरजों लोगोसे समाजनि खामानि मावनायाव जाहाथे मोजां माने खामानि बाहायथों बेखौनो खावलायदों आरो बेखौ दिनै जायफोर फैदों आफा बोराइ बाथौआ जाहाथे साफ्रोमबो बेखौ बोरै थाङो खावलायगोन आरो